बे समावहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि माजबाद बियाबदुलाराय गौथुमनि माइनाव आफादनि दिनै 19थि बिमा माहारि जथुमा सोलिबाय थादों आरो बे जथुमावनो जों बाथौ बिबुंसार दंफायो आरो बे जथुमानि गासै बाथ्राखौ रोखायै मिथिनो थाखाय बे समाव जों बाथौ बिबुंसार जानानै माजबाद बियाबदुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि दङ जों गाहाय नेहाथारिनिफ्राय मोनसे बाथ्रा लानो लुबैगोन आबा खुलुमबाय गिबियावनो बाथौ बिबुंसार नायगिरि बिथां रायजो राजासिम आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय आरो खुलुमनाय जासि हरग्रोनाय थाबाय दिनै माजबाद बियाबदुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि 19थि बिमा माहारि खुंथाय सिगारेटियाव जागासिनो दं बे हाबाफारिनि सायाव मा फोरमायनो दायो जोङो दिनै माजबाद बियाबदुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा 19थि बिमा माहारि लोगो हमलायनाय सावराय जथुमा लानाय जादों 1 नं सिखारि दाङायावनो माजबाद बियाबनि सिङावनो थानाय 1 नं सिखारि दाङायावनो जोङो खुंनाय जादों। दा बेयाव खुंनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जोङो जोंनि धोरोमखौ बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारहोनायजों लोगोसे जोंनि बिमा माहारि लोगो हमलायनाय लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो जोङो धोरोमनि फारसे गोसोखांहोनानै बा गावनि धोरोमखौ अनसायनाय लाबोनो जोङो बुहुमाव बाथौ धोरोमखौ फोसावनायनि थाखाय जोङो बेफोर आयदाखौ लानाय जादों। जोङो बोसोरफ्रोमबो लायो देग्लायबो जोङो 1 नं सिखारि दाङानि बानजाय आफादावनो जोङो लानाय जाबाय। दा बेयाव खुंनानै जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों जथेस्थ' बिमा माहारिफ्रा बेयाव नुजाथिफैनो हादों नांगौनिख्रुइ बांसिन जोङो मोननो हादों। लोगोसेयैनो जोंहा आलासि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि बिथां लगन बर' सार बिथाङानो गाहाय आलासि लोगोसे जर'खा आलासि दङ जोंहा आब' अनसुमै खाख्लारि बिथांखौ जोङो जर'खा आलासि मोननानै जोङो जोबोद मोजां मोन्दों आरो माजबाद बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि सिगारेटियाव माइनाव आफादा जि आफाद खुंबाय थादों धोरोम आफादनि बे धोरोम आफादनि जों माइनाव बिथांमोनखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों? आं बेखौनो खावलायनो सानदों माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि जानानै लोगोसे जोङो बिमा माहारिया जोंहा न'खर फोसाबनायजों लोगोसे जोंनो धोरोमखौबो नांगौ जाखायो गासै बिमा माहारिनिखौनो गाव गावनि न'खर फोसाबनायजों लोगोसे गथ' गथाय फोरोंनाय फेदेरनाय बेफोरावबो जोंनो धोरोमखौ नांफागौ लोगोसे जोङो जों धोरोमखौ आब्रुथि गोनाङै जोङो धोरोमखौ सिबिलाङोब्लासो जोंनि बाथौ धोरोमा सानसे समाव मुलुगनां गोसारगोन लोगोसे जोङो बे बुहुमाव गोग्गो एबा सोदोमस्रि गोनां बर' माहारि होननानै जोङो सिनायथि मोनगोन। माजबाद बियाबदुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा बे आफादनि जोङो मावथांखि लानाया बेनो जोङो बे जोंनि माइनावफ्रा गोबां गामियावनो गोबां गेना गोरोन्थि बा आब्रुथि गैयैखौ जों नुनो मोनो बैफोर जालांनाय जाथायफोरनिफ्राय जाहाथे जोङो बिमा माहारिफोरखौ दबथायनानै लाखिनो हायो लोगोसे जोंनि इयुन जोलै गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे गावनि धोरोमखौ फोसावनायाव जोङो दैदेनलांनो हायो। बे हाबाफारिनि गेजेरजों माजबाद बियाब माइनाव आफादनिफ्राय दा जोङो बिनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदोंदि दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद माजबाद बियाबनि जानानै गासै सिबियारि माइनाव बिथांमोनखौ जोङो सांग्रां जानो खावलायो मानो होनोब्ला जों गाव बिमा माहारिया गावनो सांग्रां जायोब्लासो जोङो इयुन जोलै गावनि गथ' गथाय खांनाय फेदेरनाय फोरोंनायाव जोङो इयुन जोलै गथ'फोरखौ सासे गुनि गियानि खालामनो हायो। लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बिनि गेजेरजों फोरमायनो सानोदि गावनि फरायनायजों लोगोसे जोंनि बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोसारहोनायाव बिथांमोनहाबो दायथ' दङ। लोगोसेयैनो जोङो बे बुहुमाव गोनां गुनि गियानि सासे सुबुं मोननो हागोन जोङो बिथांमोनखौ जोङो फोरोंलांनो हायोब्लासो लोगोसे जोङो बेयाव हारिमुनि गेजेरजों लोगोसे जोङो लांफागोन।